हेलौ लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। साफ्रोमबो रायजो राजानि आं गसंनानै फरायनो थाखाय सारखौ खावलायदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमबो सारखौ फरायनो जाय बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांदोंमोन बे बिथांमोननो बिबान बावनो थाखाय आं दिनै गाहाय आलासि सारखौ खावलायनाय जाबाय। बेखौ जोंनि मानगोनां हुकुम आफादनि प्रेसिडेन्ट सारखौ मानसिया बिबान बावनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंहा दिनैनि गाहाय आलासि सारा नुजाफैबाय आरो बेजों लोगोसे आलासि बिथांमोनखौबो बिबान बावनाय हाबाफारियाव आङो थांनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बारग' एमएलए आरो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि महेन्द्रनाथ ब्रह्म, क'क्राझार स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरि कबिररन्जन ब्रह्मजों बाहागो लानो हानाय आरो दिनैनि बे फुटबल बादायलायनायाव नायनो थाखाय बाहागो लाफैनाय दतमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजा फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे फुटबल गेलेनायाव थुलुंगा होनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनो खबर जानानै मोनसे जायगायाव बयबो खौसेथिनि मोनसे मोजां दाहार गोफोरनि होनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहाय मोनसे गिदिर बे समाव दिनै जोंनि गाहाय आलासि सारा प्लेयारफोरजों सिनायथि लानो थांगोन आरो जोंनि दिनै प्लेयारफोरखौ बरायनानै लांबाय आरो बिथांमोना बे समाव ओंखारबोफिनबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनाव दिनैनि बे जोबथा फुटबल बादायलायनायाव गाहाय आलासि हिसाबै नुजाफैदोंमोन जोंनि बिटिआरनि सिएम सारा बे समाव आलासिफोरजों सिनायथि लानो थांदों। दावराव मुंदांखाथि बेखौ 1995 मायथाइयाव
मोनसे गाहाय उद्देश्य लानानै दावहारुफोरजों टपिकखौ लानाय जादोंमोन। फैयै दिनै 25 बोसोराव आगान होफैबाय। Nah ini bitangan
फाइनल मैचआव सार्भिकाराव यूनाइटेड चिरां दुवार एफसी बिथांमोना देरहानो हाबाय बिलोगो क्लाबा मोजाङै गेलेदोंमोनब्लाबो बिथांमोना फैयै जोबथा समाव जेननो गोनां जाबाय दानिया जोंहा दसे उनाव दिनैनि बे प्राइज प्रेजेन्टेसन सेरेमनिखौ जोङो सामायनो थाखाय जों आखायाव लागोन बेनिखायनो रायजो राजा नोंथां